गोबां सुबुंफोरानो हाबा जानायनि उनाव आथोना थेंगाया जालाङो। सोरनाबा थाबैनो गगारलाङो आरो सोरनाबाथ' आथोनानो थेंगायनो नागिरथारखाया। लोगोसे बेल' नङा, गोबां सुबुंफोरानो आथोना उन्दैथार, आंनि आथोनानो एसेबां खान्दाथार होननानै गोबां प्रब्लेम जाबाय थायो। नाथाय जोंनि आथोना जेब्ला थेंगायोना एबा गोरा जायो अब्ला 12निफ्राय 13 सेन्टिमिटारनि गेजेराव थायोब्ला बेयो एकदम 100% नर्मेल। बेयाव नोंहा जेबो सिन्था खालामनो गोनांथि गैया। नाथाय प्रब्लेमसा बेयावसो जेब्ला 12 एबा 13 सेन्टिमिटारनिबो गुसुं जायोब्लासो अब्लानियासो बियो नोंथांनि प्रब्लेम। अब्ला बेनि राहायालाय मा? बेनि राहायानो जाबाय लोगोफोर, डाइरेक्टलि मोजां सासे डक्टरनि सेराव नायजाहैनाया मोजां। लोगोसे गोबां सुबुंफोरानो जायो आथोना थेंगाया, बेखौ जोङो इंराजियाव इरेक्टाइल डिसफांक्शन होननानै बुङो। बेफोरबायदि आथोना थेंगाया जायैनि गोबां जाहोनफोर दं, नाथाय नोंथांमोना टेनसन लाबाय थानो गोनांथि गैया, डक्टरनि सेराव थांनायानो मोजांसिन। बेनि उनाव नैथि प्रब्लेमसानो जाहैबाय दैया थाबैनो गगारलाङो। इंराजियाव बुंनो हायो प्रिमेच्युर इजाकुलेशन, बिसिजों गोबाव सम आथोन गेलेनो हाया जायो। बेखौबो जोङो बेफोरबायदि बेराम जायोब्ला जोङो डक्टरनि सेराव थांनानै थाबैनो नायजाहैनाया मोजां। मायबाफोर मुलि जानानै माबा माबि जानानै जोङो थिग खालामगोन होनना सानना लायोब्ला एबा मासाज खालामगोन होननानै सानना लायोब्ला बियो पसिबोल नङा लोगोफोर। जोङो डाइरेक्टलि डक्टरनि सेराव थांग्रोनानै नायग्रोनाया मोजां। आथिखालाव सोलिगासिनो दोङो ब्लेक कब्रा, बिथांमोना मार्केटिंखौ ओरैबायदि खालामदों दायो फेसबुक इउटिउबफोराव आथोना नोंथांनि गेदेर आरो गोलाव जागोन होनना बुङो, स्ट्रंबो जागोन होनना बुंदों। नाथाय मा बेयो 100% खामानि होयोना बेखौ रावबो बुङा। बिथांमोना बुंदों, सोरबा सानैसो सुबुंफोरखौ लानानै रिजाल्टखौ सोंदों माबोरै जादों होननानै। नाथाय 100% जों फोथायनो हाया, बिथांमोननि मार्केटिंबो जानो हागौ। नाथाय बेफोरबायदि मुलिफोरखौ जोङो बांसिन मायाव नुनाय जायो बुङोब्ला MLM स्किमफोराव, माने सासेनि उनाव सासे मानसि जि सोयोना बे खामानिखौ MLM होनना बुङो। बे MLM स्किमनि जोहै गोबां प्रडाक्टफोर फैयो, गोबां मुलिफोर फैयो, माबा माबि साप्लिमेन्ट मोनो, हौवाफोरनि थाखायबो, लिभारफोरनि थाखायबो बायदिसिना माबा माबि मुलि मोनो, आयुर्वेदिकनि मुलि होनना बुङो। नाथाय बिथांमोननि मुलियादि बेसेबां 100% खामानि होयो, बेसेबां लेब टेस्ट खालामनानै नायनाय, बेसेबां प्रुफ जानाय, बेसेबां खामानि होयो, बेफोरनि जेबो प्रुफ गैया। मोजां ब्रेन्डनि मुलि, सिनायजाथाव मिथिजानाय मुलि, नाथाय बेखौ जों मेगन मिसिमनानै 100% फोथायनाया मोजां नङा। बेफोरबायदि मुलिखौ बाहायनो हायो, नाथाय बेनि गोबां साइड इफेक्ट्सबो जायो। बिथांमोना बेफोर साइड इफेक्ट्सनि सोमोन्दै जेबो फोरमायनानै होआ। खोनासं लोगोफोर, आं नोंथांमोनखौ ओरैबायदि मोनसे बाथ्रा बुंनि, गोबां जायगायावनो गोबां सुबुंखौनो खोनानो मोन्दों दि गावनो मुलिफोरखौ मुंफोरखौ नायथिंनानै इउटिउबफोराव माबा माबिफोराव नुथिंनानै मुलि बायना लानानै गाव जानानै नायो। बिनि उनावदि बिथाङा गोबां साइड इफेक्ट जायो, सोरनाबा लिभार फेलार जायो, सोरनाबा किडनि फेलार जायो, बायदि बेफोरबायदि बेरामाव गोलैयो। बेनिखायनो एसे साबधान जानायाबो मोजां। जोङो बायदि न' थांनानै फानथिंनाय मुलिफोरखौनो जोङो बाहायनो नाङा, मानोना बेफोरो बारा गेरान्टि गैया। जानला मोनला मुलिफोरखौ बानायनानै बिसोरो गावनि मुं होनानै सेल खालामो। आरो बुंनो थाङोब्ला MLM स्किमनिफ्रायथ' पुरा साबधान जानाया मोजांसिनथार, मानोना बेफोर मुलिफोरा जेबो गेरान्टि गैया। बेनिखायनो बेनि गुबै राहासिनानो जाहैबाय डक्टरनि सेराव थांनाय। जिखुनु प्रब्लेमसानो जाया मानो मोजां सासे डक्टरनि सेराव थांथारनो नांगौ। बेनि उनावसो बिथांमोना जि सालाह होयो बेखौ मानिनांगौ। जाय बिथांमोना ब्लेक कब्रा मुलिखौ फानदों, बिथांमोना मार्केटिंखौ ओरैबायदि खालामदों, आथोना गेदेर आरो गोलाव स्ट्रं जागोन होनना बुंदों आरो टाइमिंआबो बारायगोन होनदों। अके, बेयाव आङो मानियो। माखौ मानियो होनना बुङोब्ला आथोना स्ट्रं जागोन, बेखौ आं मानियो। जेब्ला बे मुलिखौ फार्स्ट टाइम सम्पा बि ब्लग आब' बिथाङा बे मुलिखौ फार्स्ट टाइम इन्ट्रडिउस खालामदोंमोन, ब्लेक कब्रा मुलिखौ जोंनि बे BTC एरियायाव। नाथाय बेनि सिगाङावबो ब्लेक कब्रा टेब्लेट होननाय बायदि बेफोरबायदि प्रडाक्टआ दंखायो। बेफोरखौ आं मिथिगौ, बेनि साइड इफेक्ट्सफोरखौबो मिथिगौ। नाथाय दायो जों सावरायगासिनो ब्लेक कब्रा, बेयो मोनसे स्प्रे बायदि दायो। दा जि ब्लेक कब्रा जोंनि BTC एरियायाव सोलिगासिनो दोङो, बेयाव जि बिथांमोना बुंदों आथोना देरो आरो गोलाव जायो होनना बुंदों, बेयो एसेबां पसिबोल नङा। सोरबा सासे सुबुंनि आथोना देरनो थाखाय गावनि बिमा बिफानि हरमन्स एबा जिन्सनि सायावसो डिपेन्ड खालामो। आं आगोलावबो भिडिअ बानायखादों। बेनि उनाव सोरनाबा बांसिन फेट जायोब्ला अब्लानियाबो आथोना देरनो रोङा जाना थायो एबा आथोनखौ खान्दा बायदि नुयो। जेब्ला जोङो उदैनि फेटखौ खम खालामो, मेजेमखौ खम खालामो, अब्लाबो जोंनि आथोनखौ गोलाव जानाय बायदि मोनो। बेनि उनाव बिफानि आथोनानो उदैथारोबा नोंनि आथोनाबो थिग बेबायदिनो जागोन, माब्लाबाबो देरनो। आरो जोंनि आथोना देरो जेब्ला जोङो 12निफ्राय 20 बोसोर बैसो बा 21 बोसोर बैसोसिम जोङो सेंग्रा जायोना, अब्ला बै समाव जोंनि आथोना देरो आरो देहायाबो जोंनि डेभलप जायो। थिग बेबायदिनो आथोनाबो देरो। बे समावनो जोङो गोबां गाज्रि खामानि मावोब्ला, आखाइ सोमावनाय बायदिफोरखौ मावनानै लायोब्ला बेयाव जोंनि आथोना देरा जानानै थाहैयो। नाथाय बिथांमोना जेरै बुंदों आथोना गोलाव जायो होनना बुंदों, बेयो पसिबोल नङा। एसे एनै
आधा सेन्टिमिटारसो देरनाय बायदि मोननो हागौ नोंथांमोना बेफोर मुलिखौ बाहायोब्ला। नाथाय नोंथांमोना मुलि बाहायनायनि सिगाङाव साइड इफेक्ट्सफोरखौबो सोंना लानाया मोजां बिथांमोननिफ्राय। माबेया आरो खामानि होमारगोन ना? खामानिखौथ' बिथांमोना बुंखागोन होगोन होननानै, होनोबो हागौ, नाथाय साइड इफेक्ट्सखौ सोंना लानाया जोबोर गोनांथार। आरो बिनि उनाव जाहैबाय आथोन गेलेनायनि टाइमिंखौ बारायना होयो होनना बुंदों। नंगौ, बे आथोन गेलेनाय टाइमिंखौ बारायहोगोन बेखौ आंबो मानियो। गोबां मुलिफोरबो दङ आरो भियाग्रा माबा माबि सिलडेनाफिल बायदि बायदि मुलिफोर दङ, स्प्रेफोरबो दङ। बेफोरखौ बाहायोब्लाबो जोङो टाइमिंखौ बारायनो हायो। थिग बेबायदि टाइमिंखौ बारायहोगोन आं बेखौ मानियो। आरो बेनि उनाव बुंदों इरेक्टाइल डिसफांसन, माने आथोना थेंगाया जायोना, बेयावबो बे खामानि होयो होनदों। बेयो खामानि होगोन आंबो बेखौ मानियो। बेफोरनि थाखाय मुलि दंखायोना, बेफोर मुलिफोराबो खामानिखौ होयो। बेफोरखौ नोंथांमोना जानाय बायदि मोनगोन। जोङो मासाज खालामोब्ला जोंनि ब्लाड फ्ल'आ बाङोना, जोंनि थैनि खारथाया बाङो, अब्लानो सोलायनाय बायदि मोनो। देहानि थैनि खारथाया बाङोना, अब्ला देहानि थैनि खारथाया बाङोब्ला आथोनखौ जोङो देरनाय बायदि मोनगोन। फर एग्जाम्पल, जेब्ला जोङो जिमाव थाङोना, जिम खालामोब्ला बाइसेपा नोंनि दायो नों उन्दै नांदों, जेब्ला नों बाइसेपनि एक्सारसाइज खालामगोन ना, एक्सारसाइज खालामना जोबखांनायनि उनाव नोङो बाइसेपखौ मारै नाङो? फुरा फुलिनाय देरनाय बायदि नाङोना नाङा लोगोफोर? नाङो। थिग मानि थाखाय नाङो होनना बुंब्ला जोंनि ब्लाड सार्कुलेसना बाङो। मासाज खालामोब्ला, बे स्प्रेखौ लानानै मासाज खालामोब्ला जोंनि ब्लाड सार्कुलेसना बांनानै आथोनखौ देरनाय बायदि मोनो। नाथाय जोङो जिम खालामखांनानै न'आव मोनहैनायनि उनाव मा जायो? आखाया सेम नर्मेल, आगोलाव जेरैमोन थिग बेबायदिनो जायो लोगोफोर। मुलियाबो बेफोरबायदिनो जागोन दायो बियो। नाथाय पार्मानेन्टलि जागोन ना जाया आं बेखौ मिथिया, खिन्थु गोलाव जागोन होनना बुंनाया एसेबांबो पसिबोल नङा। जायोब्ला जानो हागौ आधा सेन्टिमिटार बा हाइस 1 सेन्टिमिटार बा 1.5 सेन्टिमिटारसो बारायनो हागौ। बिथां सम्पा बिप्लबाबो बुंदोंमोन गिबियावनो, जाय मुलिखौ इन्ट्रडिउस खालामदोंमोन, बिथां आबौआबो बुंदों एसेबांबो बारा गोलाव जानाय नङा। नाथाय बेथ' जाहैबाय स्प्रे मुलिसो, बेखौ बाहायनायाव एसेबां गिनो गोनां बाथ्रा गैया। नाथाय साइड इफेक्ट्सखौ सोंना लानायबो मोजांथार। मेन प्रब्लेमा बेयावसो, जेब्ला जोङो मुलिफोर जायोना, अब्ला मुलि जानायाव जोङो बायदि बायदि बेराम थायोब्ला बायदि बायदि मुलिफोरखौ जोङो जानो हाया। बेयाव गोबां साइड इफेक्ट जोंनि देहायाव जानो हागौ। किडनि फेलार, लिभार फेलारफोरा जानो हागौ। बेयो नर्मेल। बेनिखायनो जोबोर साबधान जानाया मोजां मुलि जोङो जानायनि सिगां। बेनिखायनो डक्टरनि सेराव थांग्रोनाया जोंनि मोजांसिनथार। लोगोफोर, दिनैनि थाखाय एसेनोसै। आं नोंथांमोनखौ एसेब्लाबो बुजायनो हादों होननानै आं आसा खालामनो थायो लोगोफोर।